खुलुमबाय रायजोफोर वेलकाम टू Ispl 2022 लोगोफोर जोंथ' बयबो मिथिगौ फुटबल गेलेनायनि गेजेरजों सासे मानसिया गावनि जिउखौ राफोदै लाखिनो हायो एबा गावनि जिउखौ दानो हायो आरो फुटबल गेलेनायनि गेजेरजों देरहासार जानो हायोब्ला ओनसोलनि एबा हादरनि मुं खामायनो हायो बिनि थाखायनो जोंनि बिटिआरनि लाइमोनफोरनि इयुननि जौगानायनि थाखाय आरो बड'लेण्डखौ स्पर्ट्स बिथिङाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनायनि थांखिजों मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय भारतनि सा सानजा रायजोफोराव थानाय गासै मोन 6 शेड्युल काउन्सिलफोरनि गेजेराव थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय बिटिआरनि मोनब्रै जायगा फारियै उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियाम बाक्सानि मुसलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स चिरांनि बिजनी आरो क'क्राझारनि केडिएसए प्लेग्राउन्डआव सिजन 1 इंटर 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियार लीग सुंद'यै Ispl 2022 जागासिनो दङ बिनिनो सेमि फाइनाल गेलेनाया गाबोन 20 अक्ट'बराव उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामाव मोनसे जागोन आरो क'क्राझारनि केडिएसए प्लेग्राउन्डआव मोनसे जागोन आरो थामथि मासि एबा थर्ड प्लेसनि थाखाय गेलेनाया 22 अक्ट'बराव मुसलपुरनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्सआव जागोन बे Ispl 2022 नि जोबथा गेलेनाय एबा ग्रेन्ड फाइनाला फैगौ 23 अक्ट'बराव जोबोद गाजा गोमजायै कालारफुल प्रग्रामनि गेजेरजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजागोन मख'नो गोनांदि बे जोबथा गेलेनायाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिथांनि अनजालि बिसि रिनिकी बयान शर्मा आरो अल इन्डिया फुटबल फेडारेशननि प्रेसिडेन्ट कल्याण चौबेजों लोगोसेयै आसामनि गोबां केबिनेट मिनिस्टारफोर आरो 6 शेड्युल काउन्सिलफोरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन स' लोगोफोर फैदो जों बयबो बे खाबुखौ नागारालासिनो बयबो जनाय दिनै लेट्स फुटबल नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला